मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जायफ्रानाखि हायार एडुकेशन एबा मेट्रिक पास जानानै कलेजाव एडमिशन लानो हायै गोरिब गथ'फोर बिसोरनो रांखान्थि मदद बा अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दङ। लोगोसेयैनो बेमारि सुबुंफोरनि थ' बेबायदिया सापागुरि समस्तियाव बहुद रोजा रोजा दं जानो हागौ, बयनोबो होजोबनो हाया। थांनाय बाराव 2021 आरो 2022 मायथाइयाव प्राय माने 700निबो बारा बेबायदि सुबुंनो जों मदद होदोंमोन। देग्लायबो दंबावो, देग्लाय बेसेबां हायो जों होगासिनो दङ। दिनैनि दिनाव आङो गासै 37 सा सुबुंनो चेक रानदों। बिथांमोना सोरबा केन्सार, सोरबा किडनि बेराम, सोरबा एडमिशननि प्रब्लेम, बेफोरबायदिनि जेंनायाव भुगिजोबनाय न'खरफोर गोजा। थ' बियो खुब माने गिदिर प्रग्रामबो नङा, जों फैलायनानै राननांगौबो खोथा गैया। नाथाय आंहा दिनै बेवहाय प्रग्राम दंखायोमोन हिसाबै बे चेकआ आंजों लोगोआव फैफाबायखाय बिसोरखौ लेंजोबनानै दिनै राननाय जादों आरो। चेक गिदिर नङाब्लाबो गोबां मानसिनि थाखाय बे बिराद गिदिर मदद। थ' बेखिनि मददखौ जों होदों। बावहाय जोंहा राजनैतिक मोनसे क्रेडिट लानांगौनि बाथ्राबो गैया, खारन दुखिया सुबुंफ्रासो मदद मोनदों। बेवहाय जोङो खुसि जानांगौनिबो बाथ्रा गैया। बिदि मददखौ जोङो खुनु राजखान्थि हान्जा एबा बेक्तिखौ नायाखै। जायनो निडि बेनो होनाय जादों। गोबाङा मोनैनि थाखाय दासिमबो आक्षेप दङब्लाबो जों नाजालांगोन बयनोबो होलांनो थाखाय। खालि खावलायनाया बेनो जे जोङो चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय जि रांखौ मोनो बे जाहाथे मिसइउज जाया आरो जि थांखिनि थाखाय जों मोनदों बे थांखियावनो बाहायनांगौ। थ' बेखौल' आङो खावलायगोन। आरो दिनै जायफ्रानाखि चेकखौ मोनबाय बिथांमोननो आंनि गाहाम हामलायनाय जासिबाय। बेमारफ्रा मोजां जाथों आरो एडमिसन लानो हायैफ्रा एडमिसन लानो हाथों आरो फैगौ समफ्राव जि हायो जों मदद होलांबाय थागोन। बे एमाउन्टआ फिक्स गैया, बियो माने जों सोरनोबा 10,000 होयो। दिनै होनायाथ' गासैनोबो 10,000आनो होजोबदों। दा निड बेसिसाव सोरनाबा हायार इडुकेसननि थाखाय जुदि थांगोन, सोरबा इन्जिनियार बा IIT माबा माबि फरायनो थाखाय जुदि मिनिमाम हेल्प नांगौ जायोबा जों बिसोरनो 15,000 20,000सिमबो होयो। नाथाय बांसिन जोङो 10,000 फ्राय माने बयनोबो समानै होनो नाजादों। बेबायदि কিমান আছে? 10,000 কিহৰ পৰা কৈছে? এইটো UPPL পৰা পাইছোঁ আমি ইয়াতে। কি বেমাৰ হৈছিল আপোনাৰ? মই কিডনি অপাৰেশ্যন হৈছোঁ। কিমান দেৰি হ'ল? 2021ৰ 7 তাৰিখে, ডিচেম্বৰৰ 7 তাৰিখে। কেনেকুৱা লাগছে? চেক ভাল লাগছে। 10,000 নাই পোৱা নাই, এইবাৰে পাইছোঁ। ভাল লাগিছে। अनसुंथाइ होदों सरकारा, बेखौनो आं गोजोननाय थाबाय। बेसेबां माने 10,000 होदों, 10,000। बेयो आंना हिन्जावा ओरैबायदि बेमार जादोंमोन, स्टन केन्साराव जोङो गुवाहाटि मेडिकेल बै स्टेटआव लांनायावनो गारि भारायानो 2 लाख थांखादों। एकदम 2 बोसोर लं टार्म। दा थेवब्लाबो जियानो जाथोंसै, सरकारा जेथिया होबाय बेखौ आं गोजोननाय थाबाय। 10,000 थाखा मोनदों आरो दा चेक। थोजासे जाया, बे जाबाय खेबसे थांगासो जोबखायो। आरो नैबे नेक्स्ट माबायाव नभेम्बरनि लास्ट उइकआव दङ चेकआप। दा बे एसे थाहैसिगोन, मथा मथि गारि भारा जानाय बेखिनि ओंखारहैसिगोन आरो। बेनिखायनो आं दा जिखिनि अनसुंथाइ मोनदों बेखौ आं गोजोननाय थाबाय जोंनि सरकारनिफ्राय।